नै फिसा बेगा मोजाङै फराय दे फिसा औ जागोन दे दाबो जायाखै फिसा जाबाय फै जों थांग्रोनोसै बिमा औ दा फैबाय थादो दे फै फिसा बिमा औ दैखौ बहा दोनदों बैथिं दोनदों ओरै फै नों बे हिन्जावसाखौ बै आंनि जिरायग्रा जायगासिम थांनो होनाय मिथिबाय दे जागोन सार अ बाजै नोंखौ जोंनि सारा रुमसिम लेंहरदोंमोन मानोबा इस थांनायसै बिमा सारनियाव माबाफोर खामानि थानो हागौ दे होमबा थांना फैनि नै सार बाजैया फैबायमोन अ मानोबा लिंहरदोंमोन सारा फै जिरायफैलाय सोदोमस्रि आं नोंनि बेफोरबायदि सानदुं गोसायाव खामानि मावनायखौ नुनानै आंनि गोसोआ जोबोद गाबखांदों मा खालामनो सार बेफोरबायदि खामानि मावनानै जायाबा मानो एसेबां गोबाव जायोखो बिमाया मा खालामहैखो सोदोमस्रि आं नोंखौ जोबोद अननो लुबैयो सोदोमस्रि मानो बिदि खालामदों सार सोदोमस्रि नों आंजों बिदिनो थाबाय था आं नोंनो थोजासे रां होगोन मोनथिबाय ना नोंनि गाननाय जोमनाय न'खरनि जानाय खरसा आं गासिखौबो बानस'जोबगोन नों आंजों बिदिनो थाबाय था सोदोमस्रि सार है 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 सि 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 र' आं थांनानै फैनोसै बिमा बिफा सारा आंखौ गाज्रि आखुसो बाहायदों सार नोंथांनि आखुआ एसेबां गाज्रि मा गाज्रि आखु आंथ' जेबो खालामाखै नोंनि बे सोदोमस्रियासो आंखौ सार नंखाय दा बुं नोङो सि ओइ सोदोमस्रि नों बांद्राय बाथ्रा दा बुं नोंसोर आंनि इन्डास्ट्रियाव खामानि मावनो जानो ना ओंखारलांनो खामानि मावनो जानो गोसो दङब्ला खोनासं बारथाया जेन आरो गुबुनाव गोसारा सार नोंथांनि इन्डास्ट्रियाव खामानि मावालाबासिनो गुबुन इन्डास्ट्रियावबो खामानि मावनानै उदैखौ सुफुंनो हायो थां थां बावै थां गुबुन इन्डास्ट्रियाव खामानि मावै थां नोंथांखौ आं केस फाइल खालामगोन केस होनो औ थां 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 बबे थानाव होयो थां थ' बिमा
फैदो थांसै असिं नोंथाङा बहा दं? आं डिउटियाव थांगासिनो लामायाव दं। नंगौ नामा? होमब्ला नोंथाङा बे लामायाव थाबाय था। सानै मानसि थांगासिनो दङ, बे गोमबोर आरो बिसिया। बेनिफ्राय गाम्बोर बहा थांनायदों नोंसोर? नोंथांखौनो जों थानायाव लोगो हमनो थांनायदोंमोन सार। माथो मोखां सोमसोम? माबाफोर जादों नामा? जावलि आंनि बिसिखौ गाज्रि आखु बाहायदोंमोन सार। बे बिब्दि आखुनिसो नामा? र' बेखौ साजा होगोन आं। देलाय बुंलाय, बे मा गाज्रि आखु खोन्थिनाय? गोमबोर, नोंसोर बेवहाय मा खालामदों? मा थानायाव केस हैबाय नामा? बे पुलिसआ सोर मिथिगौ? आरो बियो बेवहाय मानो थाफैदों नोंसोर मिथिगौ दा? बे पुलिसआ आंनिनो मानसि। गोसोब्लानो आं दा नोंसोरखौ बे बुहुमनिफ्राय सोरगोआव हगार हरनो हायो। नुबाय सोदोमस्रि आंनि गोहोखौ? ओंखायनो आं नोंखौ बुंदोंमोन आंजों सम सम थाफा होननानै। दा नुबाय? आइसि नोंथां, केसखौ नोंथाङा मा खालामदो। बे नोंथांनि बिबानाव थाबाय। थुदो। ओइ बाबु रथनाय मा? नोंस्रा आफाया थैबायथ'? मा आइयाबो थैबाय? ओं, दासो आं नायना फैदों। Ayo, apa?
Aday, आंनो फैसा हरनाय आं मैयानिफ्रायनो ओंखाम मोनजाथाराखै आं जोबोद ओंखाम उखैदों फैसा गैया बाबु गारिखौनो सालायथ'वाखै आदा आंनो फैसा हरनाय मैयानिफ्रायनो ओंखाम मोनजाथाराखै गैयालै गैया फैसा गैया जों मानो टेनसन जादों बबेनि गथ'लै बियो आंनो बहल मेथाइखौ आंबो जानोमोन Apa ini yang ini ku zaino. मिथाइ जायोनो आयं आं मैयानिफ्रायनो ओंखाम मोनजाथाराखै आं जोबोद ओंखाम उखैदों ओंखाम मोनजायाखै र' आं नोंनो गोदान बायनानै होनि नो बबेनि जाखो नों फिसा आं सुबुन काटानि नोंहा आइ आफा दङना गैया आं आइ आफाखौ मैयानिफ्रायनो नुनो मोनाखै मानसिफोरा बुंदों आंनि आइ आफा थैबाय होननानै थैबाय औ Apa adaku जोंनावनो लादो बिहा बिमा बिफा गैयाबा सोरजों थानो औ फिसा थ'नो जोंनियावनो थानो हासिगोन बैनि मानसिया बेनो नामा औ नंगौ बेनो दिखां सालाखौ गारियाव बाबार ओइ गारि गाखो लाबो सालाखौ गोख्रै लाबो सालाया बियो मिथिथारखौ मिथिगौ हौ साला माबारथु बुं मा नुनाय नोङो बुं आं जेबो मिथिया आं जेबो नुवाखै मा मिथिया बुं गासिबो जाथायखौ माथो नों नुजोबदोंनो आं जेबो नुवाखै नै नोङो बेखौ नुवाखै नै होनोसै नङाबा होनोसै नामा नाङा एबार जुदि नोंनि खुगानिफ्राय माबा खोथाफोर जों मिथिबावोब्ला बै खेबसेयाव नोंखौ निमाहा होनाय जानाय नङा जागोन सार आं जेबो खोन्थाया थांदो बिनिफ्राय सार थांसै मा जाखो फिसा बबेनि गथ' लाबोदों नों जोबोद दुखुनांथाव बिमा Adaya बिमा बिफा गैलानो अन्थाव बाथावनो बहानि जाखो बियो सबन खातानिनो ओंखाम मोनजायाबाला लामा गोदाव सोराव बेरायथिंबाय थानाय नुनानै लिंना लाबोबाय आं सोरनिबा फिसा जाखो नों जोंखौनो दिनैनिफ्राय बिमा बिफा सानना लादो जागोन दे बिमा जोंहाथ' फिसा सासे मोनबावबायानो बेखायनो रिन्दाव फिसाखौ गुमै मोनायाव फरायनो दोननायानो साबसिन जासिगौ नामा बिमा औ बिफा आंबो बेखौनो सानदोंमोन थां फिसा थांनानै मोजाङै फरायहै फिसा जा बिलिफां फिसा दिनैनिफ्राय सोरनि सासे सुबुं जासिगोन थ' फिसा दे आं फिसाखौ दोनना फैनोसै दे थां Tata
रेमिला दाबो जायाखै नामा जाबाय र' दे आंहा गोबाव जाबाय न' दैया बिफा औ दे बाय पापा बाय माम्मी औ बाय फिसा दिनैलाय एसेबां मानि आथुर जोहोलाव बहा थांनो बेफोरखौ बुंबाय थाना सम गैया गाखोदो बाबार लास सालबायगा नङाबा दानो बाज्रुमगोन आङो नों मानो आंखौ डिस्टार्ब खालामबाय थायो आरो आंहा 9:30 आव मोनसे जायगायाव थांथारनांगौ सोर सिख्लाखौ लोगो हमनो बुंलाय दा जाम्बि आंलाय सोर सिख्लाखौ मोजां मोननांगौ आरो नों मानो आंखौ बिदि सोंबाय थायो लाखिलाय गारिया मेगनाव माबा हाबबाय माखो नायलाय बोरो ओजों नायलाय माथो गैया मोजाङै नायलाय आलौजोब्बाय ओहो माथो जेबोआनो गैया अब्ला बे फारसेथिं जागोन होनबा जेबो गैयाथ' मोजाङै नायना खेबसेबा बुङो बेजों बबेथिं नायनो नों ओरैसो बुंनो खोमा गाखो आंहा गुबुनाव थांनांगौ बबाव थांनो नों एसेबां आथुर नों सोरबा सिख्लाखौ लोगो हमनो थाङाथ' समायलालाय आंनि समायलालाय मा बागै बिदि बुंबाय थायो आंलाय सोर सिख्लाजों लोगो हमनो थांदों समायला आं मिथिया मा जानो रावबो सिख्लाफोरखौ लोगो हमना समायलालाय अके आइ प्रमिस आं रावजोंबो सिख्लाजों रायज्लाया दाना गाखोदो आदा हनै नुबाय बिसोर सानैनि अनजायनायखौ बिदासो नालायनोसो मारदों ओइ सिख्ला ओजों फै मा बुं आंहा क्लास दं नों नोंदाजों हाइवे खालामनानै मा मोननो आंजों रायज्लायना आंजों रमान्स गेले गोसोफोरा स्रां जागोन फरायनो गोरों जागोन नों फरायनो गोरोंखाय आं नोंजों रमान्स गेलेबा गोरों जागोन बेखायनोथ' नों ओइचएस फाइनालखौ खेबबाजोंबो पास जानो हायाखै बिदि नङा जारु सना नोंनि मबाइल नाम्बारखौ आंनो हरना दा मोनायाव मोजाङै रायलायनोसै आंहा मबाइल गैया बाय मबाइल नाम्बार गैयाब्लाबो जेबो नङा दे सना गोसोनि खोथाखौ गाबोन लाइजामाव लिरना लाबोनोसै फंबाय हनै नोंनिया फैलायबाय ओइ खुलुमनाय बायदिखौ खुलुमबाय बाजै ओइ बुंबाय थां मबाइल नाम्बारखौ आंनो नांगौ होननानै जागोन रथ'लाय नोंनि मबाइल नाम्बारखौ बै आदा खांख्रायनो नांगौनो गैया आंनाव मबाइल सबाइल लालायो मा सिख्लालै बेलाय जेबो नङा दे आं गाबोन बायनानै हरगोन दे नों आंनिखा आरो गुबुननि जानो हाया सोरमोन बियो आरो नोंखौ मा बुंनाय मबाइल नाम्बार बिदोंमोन बिसोरो फरायनाय गैया मा गैया खालि सिख्लाफोरनि धान्दाल' बिसोरो नोंसोरो नोंबाजै सानैखौ नोजोर होबाय था फरायनाय गैया मा गैया खालि कलेजाव सिख्लाफोर एदावनायनि अनगा मा दंबावो बिसोरा आंथ' गेलेलांबायसो बिसोरनि थाखायनो कलेजाव फैनो बिसोरनि थाखाय कलेजाव फैयाबालासिनो दाथा बिसोर बेबायदि खालामबाय थायोब्ला बिसोरखौ कलेजनिफ्राय जयै होखारनांगोन नंगौथ' साया लोंदो औ दे हा निजोमालाय बहाथो थांदों बे गावनि रुमावनो दं निजोम मा दै दे ओरै फैलाय मानोमोन आदै नोङो नोमादैनिफ्राय ATM खौ लानानै
एसे रां बहननानै लायथां आरो नांगौ बायदि बाजारखौबो खालामनानै लाबोफादो। जागोन आदै। र' बिदिब्ला आं एटिएमखौ लाना फैनि। आंबो थांफानो नांगोन। नोंहालाय आरो मा खामानि ओंखारलायखो? आंहा पार्लाराव एसे खामानि दङ। आं लांफाया। आफा आंखौ लांफायानो हनै। मा लांफाया जालायखो? लांफागोन दे। थांफासै लांफादो। नै एटिएमआ। ओंखारथों। मा सानफ्रोमबो आंजों फैबाय थायो? नोंजों फैयाब्ला सोरजोंथो फैनांगौ आंलाय? सिख्ला मानसिया हारसिं फैनांगौ आरो माने एसेबो बुजिथारा नोंलाय? सम गैया नामा नोंहा फैनायनि? मोनबाय नोंनि जायगाया, ओंखारदो। आं आगोलावसो थांगौमोन, बेयाव हाबनो गोसो गैयामोन आं। नों जेराव थांनो बुङो आं बेयावनो लांनांगोन नामा? ओंखारदो। साला दिनैबा हले हाथाय जनायजों बेपारि फैनायजों आं मोनहैनायजों ग्रोब जाथारसिगोन। माथो उदैसो साबाय। मा जाखोब्रा खामानि आथुरफ्रावलाय खिलाय हासुलाय जायो नामाब्रा? बेथिं थांना बैथिं थांनो ओइथिं थांसैलां। आयौ मा जाखोहाय बोरमायालाय? सोर जालायखो फाग्लिफ्रालाय आथुरफोरावलाय आथुर थांनांगौलाय। माथो फेब्रा बोरमासो? सोर मानसि बेलाय? बोरमा फेब्राखौनो सिनायफेरि? फाननोसो लांनो नागिरदों ना मा जाखो? मा बुजिगोन नोंसोरो? जेब्ला बोरमा मा दाउ फिसिगोन होनबासो मिथिगोन बोरमा फेब्राया जे बेसे खामानियाव होयो। रावबो गैया माथो? सिखावसोमोन खोमा, जोंखौ नुना थाखोमाबाय खोमा। औहाय जोंहासो दाय गोलैगोन अब्बा। थौ थांसै। थौ। दिस्टार्ब साला टाइमासो बारग'लांबाय बि। हेलौ। हेलौ। दाबो जायाखै नोंहा? आं पार्लारनिफ्राय फैबाय। दैमा सेरावसो दं आङो। मा? बहायलाय मा थांलायखो? नोंखौ नेनो। फाग्लि जाबाय नों? फै आं मिथिया जेबो। दे। फैदो थांसै। आं दानो थांनो गोसो गैथ'आ। पार्लाराव फैनायलाय माथो जेबो खालामासै? आरो नों बेहाय मा खालामफैदों? सोरखौ नेदों? आं देलायनानैल' मा जानो? आं आंनि गोसोनि साननायखौ गोसोआवनो दोननांगौब्ला, मोननो लुबैनायखौ मोनाब्ला? मा? मोननो लुबैनायखौ मोनाब्ला? नों मा बुंनो नागिरदों? आं जेबो बुजिना मोनाखै। नोंनि प्रब्लेमा मा? बे बुजियैयानोथ' आंहा प्रब्लेम। आंनि फिलिंसखौ बुजिनो हायिया।
आरो नों मा बुंनायदों नोंनि गोसोनि खोथाखौ बुजिना मोनाखै सोर बेयो आंनो खोन्था आं फोरमायनो हागोन ना आं सासे सेंग्राखौ मोजां मोनो बेनो दासिमबो फोरमायनो हायाखै माबोरै फोरमायनो आं मा होनना बुंनो गोसोआव गोनो गोथोल' जायो आंहा बेसो नोंना बेरामा ओरै फै आं फोरमायना होनि एसेबां गोबावनि उनाव नों दिनैसो हमदांनो हाबाय औ दानिया नों जेरैहाय गसंना दं बिदिनो गसंना थाबाय था मानो आं दिन्थिना होनि मोजां मोननायखौ माबायदियै फोरमायो इट्स भेरि सिम्पल दानिया नों मेगनखौ मिसिबनानै नोंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंनि बै मोजां मोननाय सेंग्रानि मुंखौ लानानै बुं आइ लाभ इउ आरो बुंबावनो खनसे आइ लाभ इउ आरो बुंबावनो खनसे आइ लाभ इउ आरो खनसे बुंबावना आइ लाभ इउ आरो जोबनायाव बुं नों आंनि मोजां मोननायखौ नंखाय दासान आंनि जिउ जोबजासिम आं नोंखौनो मोजां मोनबाय थागोन लाभ इउ टु बेखिनि खोथाखौनो आं बुंनो हायाखैमोन दा जाबायना थुदो थांसै दुखु दाहा नेवसिनानै संसार जागोन सानैजों गोनो गोथो गोसो नोंनि जिउनि सिमां गोरबोनि दुखु दाहा नेवसिनानै संसार जागोन सानैजों नोंखौ लाना आंनि सिमां आंनि जिउनि संसार नोङो हायनारि जाबाय लोगोरि नों फैलाव हायेननि सोरगोनि नों समायना आइराखि गोजा सिन्दुर बिन्दिया नों आंनि जाखुमादों आसाननि नों सोदोब बायदि फैखुमायो सिरियै गोजा सिन्दुर बिन्दिया नों आंनि जाखुमादों सिरि सिरियै आंबो बावखुमाबाय अननायखौ आय' हाय अनसुला जाबाय आं फागोलि रजे नोंनि महराव जोहोलाव आंनि गोरबो रायजोनि आय'
खालाम रजे आंखौ नोंदि जोनोमाव थांमा थागोन जोनोमाव आंहा नोंखौ मोनाब्ला बानाय नङा नोंनि अनगा ससे लामा हान्थिनो गोसो गोरबो आंनि बुङो आंनि जिउनि रानिनो गोसो जायो मोननो नोंखौ गेलेफै सिमाङावनो गोसो गोरबो आंनि बुङो आंनि जिउनि रानिनो हालो दैलो मोननै गोसो अनलायनायनि फिथिखा फैदोना बिखायाव गोरबो बिखायाव होजोबना लानो आं गोरबो बिखायाव अननायनि ओंथि नोंनो फोरमायनि बिबार माला लुना दोनबाय लाफैदो नों अनसुला जाथ' जोनोम जानानै थागोन नोंनि अराय फैना राधा कृष्ण बाहारि जुगि जुगि सानैजों आय' हाय अनसुला जाबाय आं फागोलि रजे नोंनि महराव जोहोलाव आंनि गोरबो रायजोनि आय' हाय अनसुला बियो मद' जांगिला अ जोहोलाव बियो गोरबो रायजोनि फंबाय फैमारगोन ना बिसोरो गैयाब्ला बबेयावथो थांनो दसेखौ नायबावदो समाबो जाबाय माथो बस नै सिख्लाफ्रा सफैथारबाय निजेमाखि नोंखौ गनायगोन गनायनायाथ' दोनथ' मानो दाबो आंखौ बुजिनो नाजायाखै बियो बेसो आंहा प्रब्लेमा जाम्बि बिनानावखौलाय बि बेफोरबायदि मानो साननो दे नोंसो बिदि सानदों बिथ' बिदि सानाखैना गावथ' मिथिखायोना आं गावनि असे थैनि बिनानाव नङा होनना बबेयाव थाखो लायोमा बेसेबा गोबाव समनिफ्राय लिरनानै दोननाय बिराद गोबाव जाबाय लिरना नोंबो फंबाय नोंबो हो गुरखा बे लाइजामखौ बैनो हो एके मोजाङै बस थां जागोन आं थानो जेबो सिन्था खालामनाङा फाग्लि सानो नोंबो रथलाय सनाफोर नै जोंनि बसा लाइजाम हरदों नोंबो बै आदा खांख्राया लाइजाम हरदों नो लाइजामा लाइजाम होग्रा सिसि हाय सना नों सानबोसे बिदि एरखे एरखे थाबावनो आं नोंखौ मोजां मोनो नोंखौ हाबा लानो सानो गुबुनफोर संसार जानाय बायदि जों सानैजोंबो गोरोबलायनानै स्रें स्रें रायजो जागोन आं नोंखौ रानि बायदि दोनगोन ना सना आदा मा खालामबावनो बेफोर फर्मुलाजों जानाय नंला मास्टार माइन्डजों सानदो आदा मास्टार माइन्डजों ओइ रथनाय मा अरखि नों ददेरखौ मोजां मोनो नामा मानो जा सोंदो बेखौनो थारफिनो सोरनिबा मोजां मोननाय मोननायखौ सोंनो गोनां नोंसोरा मानि गोनांथि एसेबां थिफुरला नों है साला ददेर आरो रिमिलिया सोरनि मिथिगौ नोंसोर जों सानैनि जों जाय सिख्लाखौ चइस खालामो सोरबा सेयो एबा डिस्टार्ब होयोब्ला बिसोरखौ मा खालामगोन मिथिबाय मा खालामगोन ओरै खालामगोन होदो अके मानो बुदों बिसोरखौ बे आंनि गोसो आंनि गोसो नोंनि गोसोबा नोंनि गोसो बायदि खालामबाय थागोन नामा नों बिदिब्ला आं सनाखौ नों आंनो हर सना नांगोन नोंनो ओइ नोंहा मा जादों ओइ नोंसोर गल सानदों बुजान ना बेनिफ्राय थांनो हो बेखौ
हो बेखौ हो Salah. Fongbai. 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 सैमाया खावलायावनो दांनानै हरबाय आदा औ फंबाय बेखौ नायनि साला सैमाया बियो थैथारनांगोन एबार बेखौ नागारा औ फंबाय आइदै आइदै नोंसोरो दिनै मा जाजोबना फैखो आफा निजोमा जोंखौ दोलाजोबना हरबाय आफा निजोम बेनिख्रुइ आरो लाजिथाव बाथ्रा मा थानो हागौ उदै मानि सादों आफा आफा डक्टर लिंहरब्ला हामसिगोन नामा आफा आरो नों थासेयाव बेफोरो माबायदि जानो मोनखो सार आं जोबोद नाजाबाय बिसोरखौ रैखा खालामनो नाथाय आं हायासै बियो जोबोद बोलोगोरा नै आंबो बुजादोंसो लाजिनाय मोनाखै बुजानो फैदों आफा डक्टर लिंहरबा हामगोन नामा आफा गोख्रै खालाम आफा मोदोमफोरा साजोब्बाय सिंमानि साजोबदो हेल' डक्टर नोंथाङा थाबैनो आंनि न'सिम फैनांगौ औ अके दासो फन खालामदों आंनि मोजां मोननायखौ बुजिया आरे मा दानबाय थादों मादै रिमाया बहा थांदों मिथिया नोंसो मिथिगौ मैयानिफ्रायनो मानसिखौ बोरैबा नुगासिनो दंमोन रिमिनला नों फाग्लि जादों नामा न'खराव रावनोबो खिन्थायालासिनो बेहाय फैदों फनबो रिसिभ खालामा आं हारसिं थानो मोजां मोनो दाना
जायखौ आं मोजां मोनो बियो मोजां मोननाय होननायखौनो बुजिरोङा। मा? आं दाख्लै फोरोंनाया साक्सेस जायासै नामा? बियो आंनि गोसोनि खोथा गासैखौबो हमदां मोनो, मिथियो, थेवबो बियो मानो बुजिरोङा। मा? बियो नोंनि गोसोनि खोथाखौ गासैखौबो मिथिनानैबो जेबो बुङासै? रिमिनला, नों जेबो जिंगासिनो ना? आंनो खिन्थादोल' सोर बियो? गिबियावनो नों आंनि खर'आव दांना समाय लाग्रो। नों आंनि साननायखौ जाफुंहोगोन ना? अके, बुंदो सोर बियो? आंनि मोजां मोननाया गुबुन रावबो नङा। बियो अरायसम आंनि खाथियावनो थायो, अरायसम आंखौ जोथोन लायो। बियो दाबो आंनि खाथियावनो दङ। मा सिरि सिरि? नों आंनि गासैबो खोथाखौनो बुजि मोनो, नाथाय मोजां मोननाय होननायखौ मानो बुजिरोङा? I love you. रिमिनला प्लिज, बियो गनायजाथाव खोथा नङा। मानो गनायजाथाव खोथा नङा? नों आंनि अननायखौ नंखाय दासान। आंनि अननायखौ आं नोंनो होगोन। बे रावनि गनायथिया नोंनि गोरबोनिफ्रायनो फैनाय। नों माने एसेबो साना नाय? नोंनि आंनि सोमोन्दोआ मा? बेफोर सोमोन्दोआ दोन। नोंखौ आं जा समनिफ्राय लोगो मोनबोदोंमोन, नोंखौ आं बिदा महरै गनायबोखायाखैमोन। लोगोफोर, दिनै नोंसिनि थाखाय मोनसे अफार दं। माबायदि बस? रथ' ब्र', आं बुंनि दिनै जाय सिख्लाखौ मोनो बेखौनो किस खालामनो हागोन। अके बस, दिनै हले जायगायाव लखा। अके बस, आं नागिरनो थांगासिनो दङ। नोंनि आइ आफानि मेगनाव हाद्रि सारनानै आं नोंनि साननायाव राजि जानो हानाय नङा रिमिनला। बस जरासे। हमना लाबो साला बिसोरखौ। वाव। आदा, बैलाय माथो नोंनि बाजैसो? साला सैमाया बिनानावजों लाइन मारिबाय थादों। मोनसे नामा आदा? है फंबाय, नालै दाख्लै दोला होनायानो हामाखै। भिडिअ खालाम बिसोरखौ। न'आव देखायहैनांगौ साला बिसोरखौ। मोजां मोननायनि फुंखाखौ नोंनो आंनि गोरबोआव सोमजिहोदों निजोम। बे अननाया नों नङाब्ला बोहैनो जायगा गैया। I love you. गुबुना जा साननो सानदोंसै। नोंनि बे अननाया बिदिनो थादों रिमिनला। नोंनि बे रावनि आंनियाव फिननाय गैया। मानसि दङना न'आव? मादै, अ मादै। ए माथो अरखिसो, फै न' सिङाव जिरायफै। जिरायथ'ला दे मादै, जोंनो आदैखौसो नांगौमोन। औ, माथो बिदा फंबाय सानैबो फैदोलाय? मा खोथामोन फिसाफोर? जों माबा खोथासो सोंनो फैदोंमोन आदै। अ, मा खोथा बुंनाय फिसाफोर? फंबाय, थोंजोङैनो बुंना हो। आदै, नोंसा रिमिनला आरो निजोमजों मा सोमोन्दो दं? निजोमाथ' आंनिनो फिसा खांजानायबाबो। बिसोरथ' बिदा बिनानावानो, मानो नांगौ नोंसोरनो? बिसोरथ' आंनि बादिब्ला बिदा बिनानाव बादि अनलायलायाखै। फंबाय, भिडिअ रेकर्डखौ दिन्थिना हो। नाय आदै मादै, बिसोरनि रमान्स गेलेया माबायदि? नुबाय आदै मादै, बिसोर बिदा बिनानाव माबायदि रमान्स गेलेलायो। फंबाय, आदै, बिसोर मानो फैदोंमोन? बुङा मानो आयै? मानो सिरि सिरि? निजोम, नों आंखौ गावनि बिफा बायदि सानो ना साना? मानो बिदि सोंदों आदै? आं जा सोंदों बेखौल' बुं। औ आदै,
रिमोनलाखौलाय माबायदि सानो आंथ' गावनि बिनानाव बायदि सानखायो बिदिबा दैमा सेराव नोंसोरो मा रायलायबाय थादोंमोन आंथ' रिमोनलाखौसो नागिरना थांदोंमोन आं नोंनि आखलखौ बिदि जागोन ना मिथिनायबा आं नोंखौ बिदि गेदेर गोलाव खालामनो लाबोआमोन गासै मान सनमान आंनि जाजोब्बाय नोंसोर दिनैनिफ्राय नोंबो बहाबा थांब्ला हारसिं थांग्रा जादो खालिनि जिउखौल' नांगौ नोंनो मानसिफोरा गाज्रि सानो बोरमा सोर बोरमाहाय ए हंला बाजै दे जिराय आगै जिराय माबा बाजै नोंसा बोरमा फान्था फाननो दोंना गैया गैयाहाय आगै मोनबा आंनोसो नांगौ माबा माथो मानसिफोरा नोंस्रा गोबां बोरमा फान्था दं होननानै बुंसोगारदों दंबाबो खामानि गैयाहाय बेफोर नङालै बाजै बेदरबानो जायोना नोंबो माबा बुजिथाराहाय है बाजै थां हाबसे लायनि उनाव जागोन बेफोरो थां र' बिदिब्ला लायनि आं आगै दासो मोनहांदों फाग्लिया नो आगै लोंदो आंनो लुनोसै दे लुदो नोंनो दे होमबा दे होमबालाय बाजै नोंस्रा माहाजोना गैया नामा गैयाहाय आगै सोरांबानो ओंखारलाङो बहा थाङो आंबो मिथिया नंगौ होमबा बोरमा फान्थाया गैमारा गैयाहाय आगै मा नागिरफैदों बेयावलाय माबालै बोरमा खासि नागिरनो फैदोंमोन आं मा बोरमा बेलाय गैया जोंहा बोरमा सोरमा गैया जोंहा बोरमा सोरमा थां बेनिफ्राय गोख्रै जानला मेनला बोरमा नागिरनो फैयो लोंना फैना मानि गरम जाफैलायखो नों होदों आंनो नों होदों लोंना गरम जादों ना र' नोंखो नोंनि सभाबा बांद्रायबायसो र' दांगोन आं नोंखौ बाराबा आं जाय खोथाखौ गिदोंमोन थारैनो बे दिनै जामारबायसै आं दा बबे दोंसे लामाजों थांनो आंबोथ' सासे सेंग्रा आरो बेबोथ' सासे सिख्ला आं रिमोनलाखौ लानानै बबेबा मोनसे लामाजों थाङोब्ला आंहा जिउआव सुखुनो हायै गोरोन्थि खालामनानै लानाय जागोन रिमिनि बिमा बिफायानो आंखौ गावनि असे फिसा बायदि खांबोबाय आरो आं माबोरैहाय रिमिनि सोमोन्दै साननो हाबावनो
मोजां मोननायखौ मानो मिथिया बे बुहुमाव नों बायदि बिरनो हानाय आंहा गोहो गैया नों गैयाबा नों हावख्राङानो गैया आं मालाय बहा बिरनो ओंथि गोनां सोदोबजों आंखौ दा बुं बुहुमनि दावसिन दाउलाफ्रा फाग्ला जालाङो मा जाखो कलेजाव थांनाया सोरखौ नेबाय थाखो हाय डियार दिनैलाय मानि हारसिं नोंसा नोंदोलाय बहाय थांदो आदा थाबायना फैनाय मेंबाय बियो दोनना फैनोसै नामा जयै बाजैखौ औथ' लामायाबो जोबोर गाज्रि अन्थाइ गोजा गाखोना दोनना फैनि नाङा रथ' मानो नाङा बाजै आदायाबो ओनसोलासो गिनो नाङा गाखोदो बाजै गारियाव औथ' गाखोना दोनना फैनि गारियाव गाखो मा द्रामा खालामनाय जादों गारियाव गाखो जेबो द्रामा नङा बियो हगार लामाया नों आंनि मा जायो आंखौ बिदि हेंथानो ओ फंबाय बबेनि जोंसो बियो बोस्रांनांगौ बिखौ बाय सेंग्रा लामाया गना हो खोमाया खोनाया नामा बायजोआव दागिरि न'आवबा जेबो बुंनो लानो गोहोन गैया थांनाङा सना आं नोंखौ दोनहैगोन ना सैमाया सानफ्रोमबो आंनि मोजां मोननायखौ डिस्टार्ब बाय थायो नों ना आंखौ दुखु मोननाय जानांगौ आं बिनि गोसोआव बिदि आनजाद नायनाङामोन दिनै आं बे न'आव मा गोसोजों थाबावनो मोनथियामोन आं गलाब बिबारनि दिन्थियावदि सु थायो होननानै नाथाय आं थखायाखैमोन बेनि गोनो गोथो गोसोखौ आं आंनि खालामना लानो हानाय नंला नामा आं मा गोसोजों बुरखायबावनो माबोरै रायज्लायनो आं
नोंसो फागुननि बारजों बुसोमजानानै आंखौ मानो सुब्रिखो? आं मा खालामबावनो दौदेरे बियो फनखौनो हमा नों दाखालि जोबोद गोरोन्थि खालामदों नों बेखौ बिदि लासिं खालामनो नाङामोन बियो आंनि खोथाखौ एसेबो बुजिनो नाजाया नों न'आवनो बिनि रुमाव हाबना सरि बिदि रिमिनला बिनिफ्राय नोंहा गुबुन राहा गैला बियो आंनो रायज्लायनो जेबो सुजुखौनो होआ मोनसे राहा दं आंनाव मा राहा नों आंनि सिमखौ लानानै थां ओमफ्राय गुबुन जानानै रायज्लायफ्ला बेनि उनाव गुबुन जायगायाव लिंहरनानै मोजाङै रायज्लाय भेरि गुड आइडिया सिमखौ हरदो होमबा नो थोदो बिदिबो थांसै